खुलुमबाय। अनेक बिबिसिनिफ्राय फोसावनो लानाय गाहाय रादाबानो जादों नखर नखर कभिड-19 नाइदिं आनजाद खालामदों। बे समाव बयनोबो मिथिहोनाय जायोदि कर'ना भाइरास कभिड-19नि गिख्रंथाव थासारिनिफ्राय सुबुं माहारिखौ बारग'होनो जिल्ला जिल्ला सावस्रि बिफाननिफ्राय गामि हालामाव नायदिंनाय आनजाद खालामनाय जादों। बे नायदिंनाय आनजाद खालामनाय समाव बुंनाय जादोंदि इनफ्लुएन्जा एबा फ्लु हारिनि बेरामफोर, हां लानाय नागारनायाव हेंथा मोननाय बेराम, बेफोरनि थाखाय नोंथांनि न'आव थांनाय जागोन। बेनिखायनो सावस्रियारि मावथि हान्जा थांनाय समाव नोंथांनि बेरामनि सोमोन्दै जोबोर रोखायै फोरमायथिनाय लानो खावलायदों। जिल्ला खुंथायारि जिल्लानि सावस्रि सामलाय बिथोनगिरि बिफाननिफ्राय बयखौबो खौसे दान्दिसेयारि सावस्रि नायदिं आनजाद खालामनाय गेजेरजों कभिड-19खौ होस्रांनायनि दावहा नांनो बयखौबो हांख्रायदों। बेबादिनो दिनै कक्लाबारि गुदि फरायसालियाव कक्लाबारि मलसरन हस्पिटालनिफ्राय कभिड-19 आनजाद नायनाय हाबाफारि लानानै रायजोफोरखौ नायदिंनाय, टेस्ट नायनाय बेबायदि खामानिखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे कभिड-19जों जुजिनाय कक्लाबारि समस्ति हालामारि गासै सुबुंफोरखौनो गाहामै हेफाजाब होलायनो थाखाय बारग' एमसिएलए बसुमतारी बिथाङाबो हांख्रायनायखौ जोंनि बेवनि बिबिसिनि गेजेरजों फोरमायहरदों। एसेनोसै, गोजोन्थों। बिबिसि